मिथिबाय माने आं रिल्स बानायनाङा बारा ना मारै रिल्स बानायना नङा थारमाने रिल्स बानाय भिडिअ बानाय फैसा आरजि मोजां जा गेदेर गोलाव जा धोनि जा मोजांनि बाथ्रा खिन्थु मोनफ्रोमबो खामानियाव मोनसे लिमिटेड बाउन्डारि थायोथ' बैफोर माने लिमिटेड बाउन्डारिफोरखौ माने नोंसोरो क्रस खालामालासिनो नोंसोर अरे कनजिता आब' नोंखौ सोर बुंदों भिडिअ बानायना होननानै नोंथांखौ रावबो नोंनि रिल्स बानायनाय बा भिडिअ बानायनायाव रावबो नोंखौ हेंथा होआखै बा बुङाखै नोंथाङा जाथारि देखायनांथारि बुस्थुखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होयो नोंथाङा नोंथांनि फेसबुक बा इउटुब चेनेलाव आपल'ड होयो बेनि थाखायसो रायजो राजाफ्रा बुंदों जोंहा सासे ब्रादाराबो नोंखौ फन रेकर्डिंनि सोमोन्दै लानानै नोंथांखौ बुंनायनि थांखिया बेनो नोंथाङा मैया दाखालिसो लंथं मदार्न जुग मेथाइ मोसानानै रायजो राजाफोरजों गोबां रायजाबाय सोंखारिबाय मिटिं खालामनानै सोरजोंबा फंसे फंनै बुजाबाय नोंथाङा बै समावबोथ' बुंदोंमोन कनजिता बर' आब' नोंथाङानो बुंदोंमोन आं आरो बेबायदि गाज्रि भिडिअ लाबोला नोंथाङा दिनै बेबायदि बुंनानै नैबे मास मोनब्रै मोनबानि गेजेराव नोंथाङा दि आरोबाव बेबायदि गाज्रि भिडिअखौ लाबोदों रायजो राजाफ्रा बुंखागोन सोर बुङा आंबो बुंगोन नोंबो बुंगोन गासिबो बुंगोन नाथाय नोंथाङा बै सासे ब्रादारा फन रेकर्डिंनि थ्रुयै नोंथांखौ बुंनायाव नोंथाङा मा बुंबावदों आं मा भिडिअ बानायनो मोना नामा रिल्स बानायनो मोना नामा नोंथांखौ रावबो बुङाखै रिल्स बानायनो थाखाय बा बानायनाङा होननानै नोंथाङा मोजां आखुजों मोजां गानै जोमै नोंथाङा रिल्स बानाय नाथाय नोंथांखौ गासिबो अनसायगोन बेबायदि जुदि गाज्रि आखुथायनि भिडिअ बानायोब्ला रायजो राजाफ्रा गासिबो बुंखागोन आंबो बुंगोन नोंबो बुंगोन बा सोरबा सासेयाबो बुंगोन नोंथाङा बेयाव जेबो खरसा नांगौ गैया रायजो राजाफोर आङो दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव दं न'आव गैया बिनि थाखायनो आं गोबां भिडिअफोरखौ नायनानैब्लाबो बानायनो मोनाखै मानो होनब्ला बेयाव गोबां प्रब्लेम फारसेथिं नेटानो नाङा माने भिडिअ आपल'ड होनाया आरो फारसेथिं भिडिअ बानायनो जायगा गैया बिनि थाखायनो आं गोबां आब' कनजिता मोननि बेबायदि जाथावथारि भिडिअ बानायनानै आपल'ड होनायनि थाखाय आं गोबां नायै नायै जेबो रावखौबो माबा मोनसे रायनो हायाखैबा बिनि सायाव भिडिअ लाबोनो हायाखै रायजो राजाफोर अब्लाबो आं दिनै न' सिङाव थानानैबाबो मोनसे भिडिअ बानायबाय रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय थ'दो बिदिबाना आरोबाव मोनसे आपडेट दंबायो बेखौ नायना लाबावनोसै बैफोरबायदि मानसि बुंनायफोरा आंखौ नारसिननाया आंखौ माब्लाबाबो लोरबां खालामनो हानाय नङा आरोना हाजारखि नोंसोरो ससियेल मिडियायाव ड्रामा बानाय आंखौ बयनिबो नोजोरावहाय फान होमबाबो आंखौहाय खैफोदाव खोलैनो हानाय नङा कनजिता बर' आब' नोंखौ रावबो खैफोदाव खोलैया नाथाय नोंनो गावनि खैफोदखौ गावनो लाना फैबाय दं मानो होनोब्ला नोंथाङा जिबायदि जानला मेनला मानसिफोरजों हौवा थासेयावबो गथ' गथाय थासेयावबो नोंथाङा जिबायदि माने गुबुन सोरबा सासे मानसिजों बा सोरजोंबा जिबायदि लेनदेन खालामनानै देखाय नोंथाङा भिडिअ बानायदों नोंथाङा रिल्स बानायदों बेनि थाखायसो रायजो राजाफ्रा बुंदों कनजिता आब' नोंथाङा दाबो बुजि नोंथांखौ रावबो खोलैनो साना बा माबा मोनसे नोंनि मोजाङाव रावबो गाज्रि बुंनो थाङा नाथाय नोंथाङा गावनो बेबायदि बुंजाथाव बा मानसिफोरजों रायजाथाव बेबायदि आखुखौ नोंथाङानो देखायदों बिनि थाखायसो नोंथांखौ बुंदों कनजिता बर' आब' नोंथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथाङा मा रावबो खोलैनो हाया नोंखौ सोर खोलैनो नोंखौ सोर गादबनो रावबो नोंखौ गादबा मिथिबाय कनजिता बर' आब' नोंथांखौ मोजां जाथों होननानैसो बुंदों नाथाय नोंथांखौ रावबो गाज्रिनि थाखाय बुङा नोंथाङा बेयाव जुदि जोंनि रायजो राजाफोरनि सोरनिबा सासे सुबुंनि मोजां बुंनायनि थाखाय जुदि नोंथाङा गाज्रि मोनदोंबा बे नोंथांनि धरम नोंथांनि धर्म मानो होनोब्ला रायजो राजाफ्रा रावखौबो गादबनो सानाबा सोरखौबा गाज्रि बुङा नाथाय नोंथांनि गाज्रिखौ नोंथाङा गावनो बानायना लायो मानो होनोब्ला नोंथाङा बे भिडिअनि थ्रुयैनो नोंथाङा बुंदों दाखालिसो बुंबाय दै साननै सानथामाव नोंथाङा बुंबाय आंना प्रेगनेन्ट दं मा दं आरे आब' नोंथाङा बेफोरखौ मा देखायनो मा दरखारमोन ना नोंथाङा बेफोरबायदि गावनि माबा मोनसे पार्सनेल प्रब्लेमखौ रायजो राजानि गेजेराव जुदि नोंथाङा फोरमायोबा नोंथांखौथ' गासिबो नुखादों नोंथाङा सानसेबा बैजों रिल्स बानायो सानसेबा बैजों रिल्स बानायो आरो लोगोसे हौवाया गैया बेखौ रायजो राजाफ्रा गासिबो बुंखागोन नाथाय बेखौ जुदि नोंथाङा बुंसेयावबो
बा बुंजाखागोनखौ मिथिखानानै नोंथाङा बेबायदि खोथाफोरखौ नोंथाङा ससियेल मिडियाआव गोसार होनो नाङामोन बा रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदि रावफोरखौ बुंथिना लानाङामोन। नोंथाङा जुदि बेबायदि जुदि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा गोसार होना लादोंबा बुंजाखागोन। आरो नोंखौथ' बाद दोनना आब' एसेबां मोजां भिडिअ बानायग्रा मानसिफोरखौनो बेबायदि बुङो ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफ्रा गासिबो बुङाखै, सोरबा सासे सानैयाबोथ' बुङोना। नाथाय नोंथाङा जुदि बेखौ मिथिखायोबा बुजिखायोबा नोंथाङा बेबायदि प्रब्लेमफोरखौ ससियेल मिडियायाव नोंथाङा शेयार खालामनो नाङा। ना मा होनोना रायजो राजाफोर आं गोबां खस्थ'नि गेजेराव दिनै भिडिअ बानायदों। रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ बा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनो, बानायनानै मोजां मोनो, लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। रायजो राजाफोर भिडिअखौ आं आरोबाव बारा गोलाव खालामनो सानला। रायजो राजाफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।